खुलुमबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननिसिम आरो मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैलायबाय भिडिअ जादों जों जेराव खामानि मावगासिनो दङ कन्स्ट्राक्शन भुटान सोलिगासिनो दङ रायजोआव बेयाव गोदान मोनसे बिदि मन्दिर भुटाननि शिव मन्दिर बानायदों जेराव अन्थाइजों बानायनाय मन्दिर नोंथांमोना नायलांबाय थाबा मिथिगोन बिथां सिङाव माबायदि डिजाइन बनायदों अन्थाइजोंनो गोबां रोखोमनि डिजाइन बनायदों आरो बेयाव कालार सालार जेबो फोननाय गैया नाथाय अन्थाइजोंनो बानायजोबनाय गासिबो मन्दिरा नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लानो मन्दिरा माबायदि बानायनाय जादों बेखौ नुलांबाय थागोन आरो जों बेयाव खामानि मावगासिनो दङ बियो वाकवे मन्दिरा जोबोर समायना नोंथांमोना कमप्लिट जाब्ला नुनो मोनगोन बे मन्दिरा माबायदियै गासिबो अन्थाइजों बनायजोबनाय नालाय नोंथांमोना इयुनाव जेब्ला कमप्लिट जागोन ना अब्ला आरो बांसिननिख्रुइ बांसिन समायनायखौ नुनो मोनगोन आरो बे मन्दिरखौ दासो जादों 75% जाफ्रामजोब्बाय बेयाव गोबां मावग्राफोर दङ मावग्राया जोंनि लकेलनि नङा गोजान राजस्थाननि ठिकादाराबो बेयावहाय जोङो इलेक्ट्रिकनि कारेन्ट खामानिखौ मावगासिनो दङ इलेक्ट्रिसियान बिथांमोना बिनि मावग्राफोर जोबोर खस्थ'यै मावो जोबोर खस्थ' आरो बे खामानिया अन्थाइ थिखांनांगौ अन्थाइ जाबनांगौ अन्थाइ हानाय गोबां बिदि खस्थ' बे अन्थाइनि फेक्ट्रि हानायनि फेक्ट्रिया खुद गाव मालिकनियानो जायहा थिका मावदों बेनिनो गासिबो गुतै बुस्थुफोरा गावहानो फेक्ट्रि दंखायो बेनिखाय बिथाङा बिनिखौ गासिखौबो मावजोबनो हादों आरो बिथांमोना जाहैबाय मावग्रा खामानि मावग्राफोर अन्नानै सापर्ट खालामदो आरो लाइक शेयार साबसक्राइब खालामना होदो जायफ्रा गोदानै नायगासिनो दं आंनि भिडिअखौ आं एसे सोलोंहांदों नोंथांमोननि सापर्टखौ मोनोब्ला बांसिननिख्रुइ बांसिन बिदि भिडिअखौ मोजां भिडिअखौ होनो थाखाय सेस्था खालामगोन आरो जाबाय ना बाबु बे वालाव नुनाय जि पिक्सारफोर दङ बेफोर गासिबो अन्थाइनि गोजा अन्थाइयावनो बानायनाय गोजा बेनिखौ अन्थाइजों वालावहा होदों आरो अन्थाइनि फार्स्टआव अन्थाइखौ होबाय बेनिफ्राय हाख'नानै बेखौ होनाय जादों पिक्सारखौ कमप्लिट जाजोबाखै नोंथांमोना थारैनो जोबोद कमप्लिट जानानै नुब्ला बिराद मोजां नुगोन आरो समायना नुगोन आरो नोंथांमोना बेयाव नायफैनो हागोन देनां भुटान गेटनि एसे साहा फैबानो बे मन्दिरखौ नुगोन गोजौनिया गासिबो गोमो कालारनि जिथु फाइबारनि सिलिं बायदि आरो फाइबार बिथांमोना अन्थाइ दैखांगासिनो दङ गोजौआव टप सबनिख्रुइ गोजौसिनाव होगोन बेखौ अन्थाइखौ बिथांमोना थिखांगासिनो दङ सासे सानैजों हानाय खामानि नङा बेयो गोबां बोलोनि गोनांथि बोलोनि बिथांमोना मावगासिनो दङ बे अन्थाइखौ थिखांगासिनो दङ लोगो लाज्लायनानै तोड़ दियो मीठा अब वाला लकार ला झोकने लकार ला ये यार गधा विक्रम ए यार गधा कभी आई नहीं दादा तुम 8 नंबर का ले रहे हो या कौन वहां में या एक लगाओ दो लगाओ सब 8 और 7 एक बच्चा है YouTube पे काय के नाम से छोड़ेंगे हम वो लिंक भेज देगा अब देख लेना ठीक है
मेरे मोबाइल पर कैसे आएगा? हाँ आप सब्सक्राइब कर लो, सब्सक्राइब कर लो। हाँ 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 ऊपर का है वो बीट सिंगर दिखा दो ये, उसको खड़ा करो, इसको खड़ा करना, खड़ा है जो चुपचाप खड़ा हो। वीडियो कर रहा है आपको। हाँ हाँ थोड़ा चेहरा तो दिखाओ, चेहरा तो इधर दिखाओ, दिखा दो। हाँ हाँ ठीक है, हो गया। बेफोर खामानिखौनो मावगासिनो दङ जों नै बेयाव जों वेरिं खालामबाय, वेर सोबाय आरो सुइचबर्डफोरखौबो होखाजोब्बाय। बेयाव दायो खुन्थायाव अन्थाइ होजोबसिगोन आरो रेड कालारनि अन्थाइखौ होजोबसिगोन बेवहाय पाइपफोरखौ होखाजोब्बाय आरो गोजौनिफ्राय बेबायदि नुयो दै लोगोफोर, गोजौनि जायगा बियो गोजौआव बेबायदि आरो गासिबो अन्थाइखौ बेबायदि सेनदों दैखांगासिनो दङ गोजौहा। मन्दिरनि सबनिख्रुइ गोजौआव थियाखांमोन आरो कमप्लिट जाबा नोंथांमोना आं खिन्थिबावगोन। जोबजासिम नायज्लांनायनि थाखाय बयखौबो आंनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। थेंक इउ।